नाम्बारखौ खिथिलाय बिदि नंगौ दे। आरो बारायबावगोन नामा? बारायबाथ' जोंनिसो मोजां। नों खुलुमहरग्रो दा, नों खुलुमहरग्रो इखो। जि गामिनि रायजो राजानि दिनै बे समाव नैबे न'खरनि बिबथै आरो लरानि बिफा बिसोर सानैजों दिनै बियाय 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 जानांगौमोन, नाथाय दिनै फंबाय आरो बिदा हिसाबै दिनै नै सोमोन्दो लाबाय आरो खानाय जाबाय। दिनैनिफ्राय बे न'खरजों आरो जोंहाय लरानि न'खरजों बिसोरो सोमोन्दोनि न'खर होननानै जों रायजो राजाया गनायथि होबाय आरो जोङो बेखिनियावनो बे खानायखौ जों फोजोब्बाय होननानै। नों हमग्रो। थान्दा जाथारदों, थान्दा जायो मालाय। माबाया बाजैया बुंखो बाजै।